बयनिसिमबो न्यूज मीडियानिसिम बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि सिकनाझार माल्टीपार्पास कोअपारेटिव ससाइटिनि एलटीडी NGO नि जानानै आं सेक्रेटारि जानानै आंनि मुङा जयसान नार्जारी। बे समाव दाख्लै थांनाय 31/12/2024 जानानै थांनाय 25 आव जानानै थांनाय 1 नं सनापुर सरलपारा गामिनि थागिबि आंहाबो न' दं हिसाबै जयसान नार्जारीनि न'आवनो जोंनि सिकनाझार माल्टीपार्पास कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड NGO आ मोनसे जोंनि सायाव माने माखासे गामियारि बाव माखासे जोंखौ गाज्रि भाइराल खालामनानै होनाय जादों। बुजिनो मोनै माखासे डिपार्टमेन्ट वाइल्ड लाइफनि गाइडलाइनखौ मोनथिनो मोनैफ्रा दा बे समाव आं बेखौनो दिनै प्रेस मिट लानो सानदों। दा दाख्लैनि जानाय जाथायाव सरलपारा सनापुर बे आंनि न'आवनो जयसारनि न'आवनो जानाय जाथायाव दा बाव सारियावनो दंजोबो जाय बिथांमोनहा इलिगेलै माने बुजानानै हरदों जोंनि NGO नि माखासे केडारफ्रा माने गामियारि माखासे बुजिनो मोनै मानसिफ्रा बुनानै बा गारि घरा बुफायदों, ग्लास बुफायदों, दरजा बुफायदों, न'नि दरजा बुफायदों, सलार बुफायदों, गोबां खहा खथि खालामना होदों। दा दिनै बे सरलपारा ओनसोलानो गासिबो एस ए नेशनेल पार्क डिक्लेयार खालामनायनि लोगो लोगोनो नेशनेल पार्कआव हाबनानै दंजोबखायो। वाइल्ड लाइफनि सिङावनो गासिबो साफ्रामबो जिब जुनार मानसि दोमसि बे सरलपारा ओनसोला वाइल्ड लाइफआवनो हाबनानै दं। दा बे हिसाबै आं बेखौल' फोरमायनो सानदों दाख्लैनि जानाय जाथाय जोंनि गथ'फ्रा बे आंनि न'आवनो जोंहा एलटमेन्ट दंखायो नै गासिबो बाव वार्डार एस ए रेजिस्ट्रेसन ससाइटि NGO हिसाबै बाव एस ए एलटमेन्ट हिसाबै जोंना बाव दंखायो जोंना मथा मथि 22 तारिखआवनो नामा एलटमेन्ट वार्डार मोननाया 22/12/2025 आव। दा बे हिसाबै डिपार्टमेन्टआ जोंखौ सरलपारा बिड अफिसाव थानानै डिउटि मावनो थिननाय हिसाबै दा सरलपारा बिड अफिसा माखासे थाजानाय कन्डिशन गैयिनि थाखाय बाव आंनि न'आवनो डिपार्टमेन्टआव सोंनानै बावनो थाथ'हैनानै डिउटिखौ मावबानो जाबाय होननायलाय जों बे हिसाबैनो डिपार्टमेन्टनि गाइडलाइन बादि डिपार्टमेन्टनि बिथोन बादि आंनि न'आवनो बा जयसारनि न'आवनो थानानै डिउटिखौ मावनाय जादों। दा बे समाव बिसोरो गथ'फ्रा सानजौफुनि खयथासोमोनलाय सानजौफुनि बिदिनो 1:30-2टासो समाव माखासे इलिगेल माने गथ'फ्रा सासपेक्ट जानाय माने भुटाननिफ्राय माब्रै माबासो मोसौ लाबोनाय नुहुरनानै सोंनो थांनायाव खुनु सोंस्लाबनो हायै बा रायज्लायस्लाबनो हायै जोंनि गथ'फोरनि सायाव बिदिनो बुग्लुं सुग्लुं खालामनाय जादों आरोखि। दा बेफोरनि सोमोन्दै आं दिनै माखासे बुंथिनानै आं सासे सिकनाझार माल्टीपार्पास कोअपारेटिव ससाइटि लिमिटेड NGO नि जानानै बेनि प्रेस मिटखौ दिनै 3 तारिख 1 मास जानुवारि 2026 आव माखासे जाथायफोरखौ जाहाथे जाय बिथांमोनहा स्पटआव दंमोन बिथांमोननिफ्राय मोनथिनानै लानाया जों साफ्रोमनिबो गोनांथि। बे समाव नोंथांखौ माखासे गाज्रि मुं सुनानै खोनानो मोनदों, बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? बे समाव आं बेखौनो बुंगोन, दा गोदोनि समाव जोंबो इलिगेल मावोमोन सिदा खोथा, बबेबा दंफां मावनाय माबा मोनसे बिजनेस मावनाय, नाथाय सोलायनायखौ जों साफ्रामबो गोनांथि। एस ए नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो जों बयबो सोलायनांगोन। जोंनि बे मिथिंगा बिखाखौ समायना जिब जुनार बिफां लाइफां दाउसिन दाउला बेखौ जों बयबो फरेस्टनि गाइडलाइन वाइल्ड लाइफनि गाइडलाइन बायदियै जों रैखाथि होनांगोन बयबो रायजो राजाया। आं बेखौनो खावलायगोन रायजो राजानिसिम जे वाइल्ड लाइफ बा नेशनेल पार्कनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिसिम
जाहाथे बिफां दाननायखौ बन्द' खालामनांगोन बबावबा इलिगेल जाथारै दैफोरखौ थेनानै नाफोरखौ हमग्लुंनानै मुलि होग्लुंनायखौ बेफोरखौ बन्द' खालामनांगोन जेरै 2 नम्बर दंफां हन्दाफोरजों हाग्लुंनानै नाङा फाङा खुनु डिपार्टमेन्टनि प्रसेसआव गैयागारा दंफां हानायफोरखौ बन्द' खालामनांगोन मावोमोन जोंबो बै समाव बबावबा इलिगेल दंफांखौनो फायखारि खालामो नाथाय दिनै जों सोलायबोदों बे 10 बोसोर 15 बोसोरनि आगोल दा बिदि होननानै जे जयसादा दिनै गुन्दा बबे आखुथायाव गुन्दा दिन्थिदों दिनै बिनि प्रुफखौ जोंनो हो आं बेखौसो खावलायगोन रायजो राजानि खिन्थु गले गले रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायो दिनै जोंना नेशनेल पार्क 2024 अलरेडि 15 आगस्टआव नेशनेल पार्क डिक्लेयार होजानाय दा जेब्लानिफ्राय डिक्लेयार होदों जोंनि NGOआ एसे रेजिस्ट्रेसन हिसाबै 10 that means आगस्ट न 10 आगस्ट 2024-25 आव जोंना रेजिस्ट्रेसन जानाय जों NGOल' नङा जों ससाइटिबो सिकनाझार माल्टिपार्पास क'अपारेटिभ ससाइटि प्लास NGO दा बे हिसाबै आं दिनै आंनि बे प्रेस मिटखौ माखासे इलिगेल जे लाइभआव भाइरेल खालामना होनाय फेसबुकआव फोसावलाबायनाय बेफोरखौ गासिबो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि दारैनो जों लासैनो फोरमायलांगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय गोजोन्थों खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम दाखालि 31 तारिख 12 मार्च 2025 दिनाव मोनसे जाथाय जानानै थाङो सरलपारा सुपार मार्केट खाथियाव बाहाय इनचार्ज हिसाबै आंनो दंहैयोमोन दा बाहाय माखासे गामिनि मानसिफ्रा जोंखौ एसे इलिगेलै जोंनि सेंग्राफोरखौ आंजों लोगोसे आंनि सेंग्राफोरखौ माखासे आखाइ दैखोनाय जादों आरो गारि मटर बुख्रुबनाय जादों दा बेफोरनि सायाव आं फंनैसो आंनो दंहैखायो हिसाबै आं फोरमायनानै होलांनो सानबाय दा मेन घटनाया ओरैबायदि जादोंमोन भाई जों जेब्ला भुटाननिफ्राय जोङो जिपसियाव थाव गैयैखाय जोङो थाव सोनानै फैयो अब्ला जोङो भुटाननिफ्राय माखासे माबा मोसौफोर जों बारबोनाय नुदोंमोन दा बे मोसौ बारबोनायाव जोंनि सेंग्राफ्रा माखासे दै खाथियावनो दङमोन बाहाय दुगैदों माखासे गारिखौ सुदों जिपसिखौ सुदों ओमफ्राय माखासेया ओरैनो जिरायलाबायनानै दङमोन ओमफ्राय माखासेया जास्ट बे जोंनि केम्प सेरजोंनो थांनायखाय बे मोसौ माबाखौ खालि सोंदोंल'मोन बे मोसौआ अबेनिफ्राय बारबोनाय जों एसे आनकमन नुनायखाय आउट कान्ट्रिनिफ्राय बारबोनाय बायदि नुनायखाय जोङो बे मोसौआ अबेनिफ्राय बारबोदों होननानै जास्ट सोंदोंल'मोन बे सोंनायावनो बिसोरो जोंखौ ओरैबायदि खालामदों माखासे सोंस्लाबनो मोनै जोंखौ सासे मानसिया नाज्रांफैदों आरो बिनि उनाव माखासेफ्रा जोंखौ फैनानै बुदला बुदलि खालामफैदों बाव रावनिबो खोथा खोनासङाखै बिसोरो डाइरेक्ट बुदों दा बे बुनाया मानि थाखाय जोंखौ बेफोरबायदि बुदों जोंहा माखासे रुल दङ आउट कान्ट्रिनिफ्राय बुस्थु माखासे बारबोयोब्ला जोंहा बेफोरखौ सोंनो मोन्थाय जोंहा सारमोनहा माखासे गोजौ लेभेलनिफ्राय अर्डार होनाय हिसाबै जों बिसोरखौ सोंदोंल'मोन जास्ट बेसे सोंनायावनो बिसोरो जोंखौ बेफोरबायदि बुदों न' बां बुख्रुबदों बिसोरो चेयार टेबोल गासिबो बुख्रुबजोबदों सलार टलार गासिबो बुख्रुबजोबदों आरो मानसिखौबो बिसोरो बुदों खिन्थु बेफोरबायदि बुलायनो गोनांथि गैयामोन बिसोरो जास्ट जों सोंदोंल'मोन सोंनायखौ बिसोरो एन्सार होब्लानो जायोमोन दा बिसोरो मानि थाखाय बेफोरबायदि बुदों दा बिसोरो ओरैबायदि मोनसे जों थाहैनायखौ ओरैबायदि मोनसे उसुबिदा साननानै लादों बै जायगायाव जों जेब्ला थाहैजेननायनि अखानायैनो बिसोरो जोंखौ बे जायगानिफ्राय होखारदों नोंसोरो बे जायगायाव थानो मोना होननानै दा जोंहा डिपार्टमेन्टनि न' दङमोन डिपार्टमेन्टनि न'आ माखासे कन्डिसनाव थाजाथ'नाय जायाखैमोन दा थाजाथ'नाय जायैखाय जों सासे बेक्तिनि न'आव जों थाहैदोंमोन दा सारमोनहा माखासे जोंखौ थानो थिननायाव जों बाहाय थाहैदोंमोन दा बिदि थाहैनायखौ बिसोरो थाजानो बानानै बिसोरो जोंखौ होखारनाय जादों आरो बिसोरो जों थाहैनायनि एसे उननिफ्रायनो बिसोरो बुंदों जोंखौ नोंसोर थाफैनानै जोंहा
मोनबो फिसा फिसौ 2 नाम्बार खामानियानो जोंहा खामानिखौ मावनो हाला, नोंसोर बेनिफ्राय दोरोदलां, दस्रायाव थाहै, दस्रायाव बबाहाय थाहैयो, हाग्रा बंग्रायाव बहाय थाहैयो थाहै, अब्लाबो नोंसोर बे जायगायाव थानो मोना होननानै बिसोरो जोंखौ बुंदों। ओमफ्राय आरो बुंबावदों बिसोरो जोंखौ, जोंनि NGO नि सेंग्राफोरखौ सोरनिफ्रायबा पारसेन्ट लायो, थाखा फैसा लायो, डनेसन खांनानै जायो मायो होननानै बिसोरो बुंदों। जोङो दिनै बेखौ सोर सासेनिफ्राय जोङो डनेसन खांनानै जादों, सोरबा व्यक्तिनिफ्राय जोङो पारसेन्ट बिनानै लादों नामा, सोरबा बिजनेसमेननिफ्राय जोङो डिमान्ड खालामनानै माबा लादों नामा, बेखौ जोंनो प्रुफ नांगौ, जोंनो होनांगौ, इमिडियेटलि बिथांमोनहा जोंनो प्रुफखौ होनांगौ, नङाब्ला जोङो बिनि सायाव माबा मोनसे गोख्रों एक्सन लानाय जागोन। दा बिसोरो बै समाव जोङो बिनि साननैसो सिगांबो जोङो मोनसे दैमायाव, बै सरलपारा पिकनिक स्पटनि ओरै सोनाबहा थांनाय बाहाय मोनसे दै दङ, बे दैयाव बिसोरो ओरैबायदि माबा मोनसे खालामनानै नाखौ हमबाय थायो, दैया बाहाय गावस्रानाय 2 मोनथाम गावस्रानाय दङ, बे गावस्रानायाव मोनसे साइडखौ थेथेनानै मोनसे साइडथिं दैखौ दानगार हरो, दानगार हरनानै बिसोरो नाखौ 6 बाल्थिं 7 बाल्थिं बिसोरो बोखांनानै लानानै बाजाराव फानफैयो। दा बिदिखौ नुनानै जोङो बादा होदोंमोन, बादा होनायावबो बिसोरो मावबाय थानायखाय जों सानसेखालि बे थागथि स्पटआव जोङो मोनहैनायलाय बे ना हमग्राफोरखौ जों हमनानै डिपार्टमेन्टआव सोंहरनानै, डिपार्टमेन्टआ ओरैहाय हमनानै लाबो मानसिफोरखौ होननायखाय जोङो मानसिफोरखौ हमनानै डिपार्टमेन्टआव लांदों। डिपार्टमेन्टआ बेखौ मा खालामो खालामबाय, दाथ' जों मिथिला, जों खालि जास्ट हमनानै लानानै फै होननायखाय जों लानानैल' थांदों। दा बिसोरखौबो बिसोरो दाय जादों। ओमफ्राय आरो प्लास बिसोरो जोंखौ बुंबावदों, दंफां, साल दंफां, सिगुन दंफां, साब दंफां गावसोरनो हायो, गावसोरनो माबायो, प्लान पलिसि खालामनानै हानानै गावसोरनो माबा खालामो होननानै बिसोरो बुंदों। दा जों जुदि दंफां हादोंब्ला सोर लेबारखौ जों दंफां हाहोदों, सोर हन्दा हाग्रा मानसिया, हन्दा हाग्रा मानसिखौ जोङो थिनहरदों, बे मानसिखौ बिथांमोनहा देखायना होनांगौ जोंनि सिगाङाव। दा बेफोरखौ देखायनानै होनो हायाब्ला बिथांमोनहा एसे साननो गोनां जागोन। दा क्लियारै बिसोरो जोंनि सिगाङाव देखायनानै होफैनांगोन सोरखौ जों थोनदों। आरो बुंबावदों बिसोरो, बे न' बिगोमाखौ, बे न'आथ' जों थाहैनाय न'आथ' जों सासे व्यक्तिनि न'आवसो जोङो, जोंनि खेमा जाथ'यैखाय, बिट अफिसा जाथ'यैखाय जोङो सासे व्यक्तिनि न'आव थाहैदोंमोन, थानो थिननाय अर्डार मोननायखायसो जों थाहैदों। दा बे थाहैनायाव बिथांनि मुंखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोनहा बाथ्राखौ बुङै बुङै माबा भिडिअ खालामबाय थादों, जोंखौ केमेरा खेबबाय थादों। दा बिथाङा मा पारपासाव गुन्दा जाखो, मा खालामनानै, मा गावसिनि सायाव मा खामानि खालामनानै बिथांमोनहा बिथांनि सायाव जयसार गुन्दा, सोर बेलाय जयसार गुन्दा, लाबो बिगुर बिसिजोबनो बेखौ बेदलाब होननाय बाथ्राफोरा बेथ' मोजां जायाखै। दा बिथांमोनहा बिनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला बिथांमोनहा बेखौ इमिडियेटलि बेफोरखौ प्रुफ होनांगौ बिसोरो। जिहेतु नोंथांमोनखौ रायजो राजाफोरनि थाखाय फैसा खांनानै जाग्रा बेफोरबायदि बुंथिदों, मा फोरमायगोन बेनि सायाव? दा बिथांमोनहा जोंखौ बुंदों रायजो राजानिफ्राय माबा थाखा फैसा डनेसन खालामनानै जाग्रा बुंदों। दा जोंनो बेखौ नांगौ, जों सोर सासेनिफ्राय सोर अबेनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनानै जादों। जों निजा व्यक्तिनिफ्राय जोङो थाखा खांलायनानै जों गासिबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोङो ज' जानानै रायज्लायनानै NGO खुलिनानै जोङो जोंनि लाइफ स्टाइलखौ मोजां खालामलांनो हिसाबैसो जोङो बे NGO खुलिनानै बेफोरबायदि खामानिखौ, मिथिंगायारि थासारिखौ मोजां खालामनो होननानै जों NGO खुलिदोंमोन। दा बिथांमोनहा जोंखौ सोर सासेनिफ्राय, सोर बिजनेसमेननिफ्राय, सोर माबानिफ्राय जोंखौ थाखा फैसा खांनानै जादों, सोरनाव डिमान्ड खालामनानै जादों, बेखौ जोंनो इमिडियेटलि जोंनो प्रुफ होनांगोन, सोर सासेनिफ्राय जोङो थाखा फैसा डिमान्ड खालामनानै जानाय। दा बिथांमोनहा बेखौ रोखा दिन्थिनानै होनो हायाब्ला बेखौबो जोङो सरखारनिफ्राय माबा मोनसे राहा लानानै बिथांमोनखौ माबानाय जागोन, एक्सन लानाय जागोन, इमिडियेटलि एक्सन लानाय जागोन। जिहेतु 31 डिसेम्बर बै दिनखालि नोंथांमोनहा मोनसे स्पटआवनो बेबायदि नारा जादोंमोन। बे स्पटआ मोनसे नेसनेल पार्कनि बायह्रायाव ना नेसनेल पार्कनि सिङाव जादोंमोन? जे दिनाव
माबा बे जाथाया जादोंमोन। बे जाथाय जानाय दिनावथ' बेथ' वाइल्ड लाइफनि आन्दारावनो जानाय बेयो। बेथ' आउटआव जाहैनाय नङा। बेयो सरलपारा बाजार खाथियावनो बेयो सुपार मार्केटनि खाथियावनो जानाय। बेथ' अलरेडि माबायाव गोलैखाजोबनाय नेसनेल पार्कआव गोलैनाय जायगा बेयो। दा दस्रायाव जायाखै आरो बेयो। दा बिथांमोनहा बै दिनाव जाबायदि इनाय अनागारै जोंखौ जेजों मोनो बेजोंनो लावथिजों आखाइजों बुदों आरो गारि मथर बुफायदों आरो न' बां बुख्रुबदों, दरजा खोरखि जोखालाजोबदों, सियार टेबोल बुख्रुबजोबदों। दा बेफोरो इनाय जादों। माने जास्ट सोंनो थांनायावनो बेफोर सोंस्लाबनो हायै बिदि खालामनाया बिसिना गाज्रि जादों। दा बेफोरनि सायाव बिथांमोनहा साननैनि गेजेराव दिनै 2 तारिख ना 2 तारिख 3 तारिख 1 तारिखनि गेजेराव बिथांमोनहा दरथाम गामिनिबो बाहाय दंजोबो। दरथाम 1 नं 2 नं 3 नं सनापुर 1 नं 2 नं 3 नं सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै जोंजों मोजां रोखोम गोरोबफैनानै सावरायफैनांगौ, मिला मिसा खालामफैनांगौ। नङाब्ला आरो जा माबा खहा जादों जोंनि बुस्थुफ्रा जा खहा जादों बिथांमोनहा बे खहा जानाय बुस्थुफोरखौ सुफुंनानै होफिननांगौ। आरो बिथांमोनहा जुदि बेफोरखौ गावसोरनि गोसोखौनो गोग्गानानै थानानै जुदि जोंनि बुंनायफोरखौ खोनासङाब्ला आरो मावफुंनानै होफिननो गोसो गैयाब्ला दा बिथांमोननि सायाव जोंहा गोख्रों एक्सन लानाय जागोन। आयेननि हेफाजाबै जोङो एक्सन लानाय जागोन। गोजोन्थों।